उदांस्रिया बलिदान नागिरो नाथाय मा बे बलिदानानो उदांस्रि लाबोयो जुदि बे बलिदानाव जेबो ओंथि थाया जुदि बे बलिदानाव जेबो गोहो थाया जुदि बे बलिदाना जेबो बेसेन गोनां जाया मा बे बलिदाना उदांस्रि लाबोगोन थारैनो आंनि बुंनो नागिरनाया जाहैबाय बै गोदान बर' फरायसा आफाद BNSU बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोना मोननैसो बाथ्रा बुंनायखौ लानानै फिन आं मोनसेबाव भिडिअ खालामनो थाखाय फैदों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बुंनो नागिरदों बिथांमोना डिआर नाब्ला सार आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुंखौ लादों बिथांनि मुंखौ लानानै हारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय बर' कमिउनिटिनि थाखाय बर'नि मोनथायनि थाखाय बर'नि माखासे खैफोद आफोद जेंना बायदिसिनानि थाखाय नांगौबा जिउखौबो दान होगोन होननानै बिथांमोना बुंदों गावसोरनि जिउआ जोबनानै जुदि बरलेण्ड मोनोबा जिउ होनोबो राजि बेबायदि बिथांमोना बुंनानै लादों जों मोनसे बाथ्राखौ अरायबो नुयो जे जोंनि आफादफोरा गोदानै दाजानाय खायसे खायसे आफादफोरा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो डिआर नाब्ला सारनि मुंखौ लायाबानो जाया बिथांमोननि नामखौ लानानैसो आफादफोरा जायो बिथांमोननि आदर्शखौ लानानैसो गासैबो बाथ्राखौ बुङो नाथाय बेखि माबा राइट नाथाय मा बिथांमोननि मट' बिथांमोना जाय मट'जों आफादफोरखौ दादोंमोन मा बिथांमोननि मट'खौ बिथांमोना थारैनो बुजिनानै मोनदों दिनै आं नोंथांमोननो एबसुनि जि मट' इउनिटि इकुवेलिटि डेभलपमेन्ट एन्ड स्प्रेड अफ एजुकेसन बे बाथ्राखौ एसे बुंनो नाजादों बे ओरैबायदि गुवार ओंथि गोनां बाथ्रा बे बाथ्राखौ आंनि थौले मेलेमजों नोंथांमोननो फोरमायजोबनो हाखाया आं बिनि 1% माबा मोनसेल'सो नोंथांमोना आं बुंनो थाखाय फैदों मानोना बिथांमोना उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो डिआर नाब्ला सारनि मुंखौ लादों आं बेवहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1986 मायथाइयाव बिबान लानायनिफ्राय बिथांमोना जाय मट'जों खामानि मावबोदों बै मट'खौ थारैनो बुजिमारदोंना बिथांनि मुंखौ लादोंबा मा बिथाङा जाय सिमां नुदोंमोन बा एबसुनि जाय मट' बे मट'खौ बिथांमोना थारैनो बुजिदोंना जाबायदि माने बर' हारिनि गेजेराव गोदान गोदान आफाद दानानै बर' हारिनि खौसेथिखौ गैया खालामनो नाजादों जाबायदि बर'फोरनि गेजेराव गुलाय गुजाय सृष्टि खालामदों गोनो गोथो सृष्टि खालामदों आख' फाख' सृष्टि खालामदों सोरखौ एक्सेप्ट खालामगोन सोरखौ नेवसिगोन रायजो राजाफ्रा सोरजों थागोन सोरनिखौ मानिगोन सोरनिखौ कारेगोनगोन सोर सैथोजों थांदों माखौ लागोन सोरनि बायदि थांगोन ना दिपेन बर'नि बायदि थांगोन ना प्रमद बर'नि बायदि थांगोन ना हाग्रामा महिलारिनि बायदि थांगोन ना बिश्वजित दैमारि सारनि बायदि थांगोन ना सोरनि बायदि थांगोन थारैनो नियार फिउचाराव जुदि बेफोर आफादफोरनि गेजेराव जुदि नांलाय खमलाय जायोबा थारैनो जोंनि हारिफोरा गोनो गोथो जागोन आरो इलेक्शननि समावथ' नोंथांमोना मिथिखा मा थासारि जानो हागौ जोंनि बर'फोरा बयबो लिडारशिप लुगैयो बयबो लिडार जानो लुगैयो बयबो मान सन्मान मोननो लुगैयो बयबो स्टेटासखौ हाई खालामजानो लुगैयो गोजौ खालामजानो लुगैयो बयबो माने बयनिख्रुइबो सावथासिनो लुगैयो आमुगा लिडार जानाय बा आं मानो हाया आफाद दा लिडार जा बिबान ला प्रेसिडेन्ट जा जेनेरेल सेक्रेटारि जा बायदि जा प्रेस कनफारेन्स खालाम सांबादिकफोरखौ लिंहर ससियेल मिडियायाव लेक्सार हो बायदि गाज्रि गाज्रि राय अब्लानो बयजोंबो सिनाय जाबाय पपुलार जाबाय बेबायदिनो बयबो गावनि स्टेटासखौ हाई खालामजानो लुगैयो बयबो फलोवार्स मोननो लुगैयो बेबायदि जालांजोब्बाय माथो दा नाथाय बेवहाय मोनसे बाथ्रा होनदों एबसुनि मथ' इउनिटि बे इउनिटिनि कनसेप्टखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बांसिन गोख्रोङै माने एक्सप्रेस खालामदोंमोन बा बेखौ मोगथाङाव जाहोनायाव नारा नाथा बिथाङा नाजादोंमोन इउनिटिखौ नोंथांमोना मा बुजिना मोनो इउनिटि माने सरासनस्रायै खौसेथि जों बेखौनो बुजिना मोनो खौसेथि माने डिक्सनारि मिनिङा खौसेथि नाथाय बियो जानो बे खौसेथिल' वार्ड थारैनो बेवहाय खौसेयै साननाय खौसेयै हाबा मावनाय खौसेयै मोनसे डिसिसन लानाय खौसेयै बायदिसिना खामानिखौ मावलांनाय खौसेयै बर' हारिनि खैफोदखौ सल्भ खालामनाय बायदि बिथिंखौ जोङो बेवहाय बुजायनो नाजादों होननानै आं सानो आरो बेवहाय मोनसे दं इकुवेलिटिखौ नोंथांमोना जुदि डिक्सनारि मिनिं बा संबिजिरनि मिनिंजों थाङोबा समान मोनथाय मोननाय समान सुबिदा मोननाय समान थासारिखौ बयबो उपभग खालामनो मोननाय बायदि बायदि मिनिं जायो गोबांथार मिनिं जायो बेवहाय आरो बै गासैबो मिनिंखौ लानानै गासैबो हारि हारिसाफोरा कमिउनिटिफोरा ट्राइब्सफोरा थांनानै थानो हायो बेनिखायनो बे वार्डखौ जानो हागौ जोंनि मान गोनां बिथां माने गुन गोनां साननो गोरों मेलेमजिबि बिथांमोना बेफोर वार्डखौ सायख'दोंमोन मट' आरो बेवहाय मोनसे बाथ्रा डेभलपमेन्टनि ओंथिखौथ' नोंथांमोना मिथिखागौ आरोबाव स्प्रेड अफ एजुकेसन माने सोलोंथाइखौ दावगानाय बर' हारिनि गोग्लैसोनाय बर' हारिनि सोलोंथाइखौ दावगाहोनायनि थाखाय खामानि मावनाय नाथाय जोंनि गोदानै दानाय आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लादों बिथाङाथ' इउनिटिनिसो बाथ्रा बुंदोंमोन इकुवेलिटिनिसो बाथ्रा होनदोंमोन नाथाय मा गोदान आफाद दानाया बै इउनिटिखौ बुजायो आंनि बुजिनायाव बेथ' इउनिटि बुजायाखै बेथ' गावस्रासो बुजायदो नङा होमबा स' इउनिटि जाहोनो थाखाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ नाजादोंमोन नाथाय बे इउनिटिखौ सेफायनायसो जायाखै होनबा बेयो
जों साधारन सुबुङा मा बुंनो नङा होमबा बांद्रायथ' बुंनो गोनां जोंहा जेबो नलेजबो गैसायामोन एसेबां जोंहा नलेजबो गैया जारिमिननिबो नलेज गैया बा मा बुंनांगौ बेखौबो जोंहा एसेबां गोहो गैया बुंनो हानाय थेवब्लाबो आं बुंबाय आंनि गोसो सिङाव जि साननाय फैदों बेखौ बुंबाय जुदि उपेन्द्रनाथ ब्रह्मआ डियार नाब्ला सारा इउनिटि जानो खौसे जा बर'फोर सोदोबखौ बुंबाय थादोंबा बेनि ओंथिखौ साबोसे जोंनि गोदान गोदान आफाद दानायनि दैदेनगिरिफोरा बुजिनो हादों थारैनो ओरै बुंगोन जे बिथांमोना बेखौ माने बेसेन गैयै खालामदों इउनिटि सोदोबखौ बिथांमोना बोरै बुंदों मानो बुंदों बेखौ बुजिनायाव बर' हारिया फेलें जादों माखासे दैदेनगिरिफोरा फेलें जादों होननानै बुंगोन आरो जायफोर बिथांमोना फेलें जादों बिथांमोनानो गोदान गोदान आफाद दाबाय थादों आरो बर' हारिनि गेजेराव माखासे गुलाय गुजाय खौसेथि गैयै नांलाय खमलाय सृष्टि खालामदों होननानै बुंगोन थैलायनायाबो बेनि थाखायनो जादों बिदिब्ला नोंथांमोना मा सानो बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुङो जुदि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा आरो डियार नाब्ला बिथाङा इउनिटि इकुवेलिटिनि बाथ्राखौ बिथांमोना बार बार बुंबाय थाबोदों मा बेबायदियाव बिथांमोननि मुंखौ लानानै जों पलिटिक्स खालामनानै गुबुन आफाद दानाया मोजां जादों जानो मा बिथांमोना इउनिटि बा इकुवेलिटिनि बाथ्रा बुंनायाव बेबायदि गोदान गोदान आफाद दानायखौ लुबैदों नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय आरो जोङो दिनै हारिनि थाखाय मावनायाव जोंखौ दिनै स्कप होनांगौ आरो जोंखौ सापर्ट होनांगौ जे जों गोबां हारि आरो माहारिजों रायलायनानैसो दिनै जोङो गोदान मोनसे मिजिं जाय मिजिङा दिनै बर' हारिनि गेजेराव फैबाय जे बर' रायजो राजा दिनै आलादा रायजोनि थाखाय दिनै मोनसे सिमां नुदोंमोन बे सिमांखौ दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै फोजोबनानै फैबाय बे सिमांखौ दिनै फोथांफिननोसो दिनै बिग्रायफिननोसो दिनै ओंखारदों दिनैहाय जोंहा बिटिआर एग्रिमेन्टनि उनाव दिनै जोंनि बर' हारिनि जि गेरेमसा हारि दानाय आलादा रायजो सोरजिनाय बेयो दिनै थैनानै थांबाय बे थैनानै थांनायखौ दिनै जों बोखांनो थाखाय गोबां दिनै बड'फा इउएन ब्रह्म रन्जन दैमारि मोननि जि आलादा रायजो सोरजिनाय बेखौ सिमां नुफिनहोनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिथांमोना जि बर' हारिनि थाखाय मावबोबाय आरो बिथांमोना जि सुक्ति खालामबोबाय फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलिउसन आरो जि खोथाखौ बिथांमोना होननानै जि बिथांमोना फैबाय बिथांमोना जि आलादा रायजोनि सिमांखौ नुफिननो हाला बे सिमांखौ जों कन्टिनिउ खालामनो थाखाय दानि निउ जेनेरेसननि बर' इउथ्सफ्रा जों दिनै आवगायबोदों जों दिनै रावबो राजनितिक हान्जानि जानानै जोङो दिनै जों ओंखाराखै सोरबा पलिटिकेल पार्टिनि जानानै जों ओंखाराखै जोङो उदां जोंनि बर' लाइमोनफोर दानि गोरों गोरा सेंग्राफ्रासो दिनै ज' जानानै बर' हारिनि थाखाय जों नांनो थाखाय ओंखारबोदों we are fighting for the security safety for the freedom and for the homeland of the Bodo people